देहा फानग्रा सोरखो बुङो? देहा फानग्रा सोरखो बुङो? गावनि मोदोमखौ खुलाबनानै सोरबा मानसिजों फैसा लानानै मोदोम दांजानानै आरो गावनि अंगखौ दान होनायाल' मोदोम फानग्रा बे नङा। खुलुमबाय। खान्दा खान्दा ड्रेस गाननायफोरनि सायाव रिटन ब्रादारा मोनसे बिबुंथि होबाय। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन बिनि बाथ्राया रं ना राइट। नोंथांमोना फार्स्टआवनो कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन आरोना। बेनिखायनो मा खालामनांगोन, भिडिअखौ जोबजासे नायनांगोन। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। आङो मोननै आपडेटनि सायाव भिडिअ बानायगोन दिनै। टाइम मोनाखै लोगोफोर, हरावसो भिडिअ लाबोनो गोनां जादों। नोंथांमोना नायनानै ला, थाम्बनेइलाव होदों गेमस्रिनिबो। दा सानैसो मानसिफोरा माने जानला मानला आंनाव हरबाय थादोंमोन। बिसोर मेगन गोसासो ना मासो गेमस्रिनि सायाव भिडिअ लाबो। गेमस्रिखौलाय मा भिडिअ लाबोबाय थानांगोन? गेमस्रियालाय मा दाय खामानि मावदों? सोरनिबा जाखादों ना मा खालामदों? माला भिडिअ बानायबाय थागोन आरोना। लावदुमा माथो हाबा जाखानायनो फट' सट' हरलायबावदों आंनो। आयौ आयौ, नोंसोरो मा एगेन्स्ट जाना थायोलै? गेमस्रियालाय सोरनि मा दाय खामानि मावखो, मा गाज्रि खामानि मावखो? आं बिनि सायाव जेबो बुंनांगौ खोथा गैया। दा जों बुंबा जोंसो गाज्रि जागोन, जोंसो नांलाय खमलाय जागोन। बेनिखायनो आं जेबो बुंनो गैया। नोंथांमोननि सायाव आं बेखौनो बुंबाय आरो थाम्बनेइलाव बेखौनो होबाय जे गेमस्रिया जेबो बेफोरबायदि माबायानो नङा। जोंबो बुंबाय थानो गोसो गैया। माने आंखौसो नोंसोर नांलायनाय बायदि खालामगोन माथो बिदि हरबाय थानानै। दा बेफोरखौ हरनाङा आंनो ना। मोजां खौरांबा हर, माबा मोनसे खौरां जादोंबा आंनो हर दे। दा जोंहा बेखौ दोनथ'नानै जों माबा मोनसे नायग्रोना लानोसै। आङो फेसबुकावबो नुबाय थादों, होमारबायना भिडिअखौ मानसिफोरा शेयार खालाममारबायना। सोरबा खिनाय हासुनायखौनो भिडिअ लाग्रा जादों आजिखालिनि हिन्जावफोरा। मादै बाजै मोना मा मोनमारदोंलै? माने जानला मानला भिडिअ बानायग्रा जाबाय माथो। सिगां गैयामोन, दा नै साननैसो बिराद ओंखारदों आरोना। जहन गार्जि एक्टराबो सानैसो मानसिखौ एकदम दबथायबाय। दा आरो फिन खेब ओंखारबावदों। बिसोरो माने नुदोंना नुवाखैमोनबा? जहन गार्जि ब्रादारा जे होबथा होदोंमोन रायजोफोरा हमना बुलायनाया सोरखौबा बेफोरखौ भिडिअखौ नुदों नुवाखैमोन बिसोरो? दा आरो फिन खेब ओंखारबावदों। आरो दाथ' नायथाव जाथारा एकदम। आयौ आयौ, जेलासिन भिडिअ बानायथार साला। मा जाबावगोनलै? ओमफ्राय मा खालामो मिथिबायना? गथ'फोरखौ खाथियावनो लानानै भिडिअ बानायो। बेफोर गथ'आ सोलोङा जाबाय। दानि गथ'फोरा उन्दैयावनो दिमाग थायो दानि गथ'फोरा। दा बेनिखायनो जुदि लेखा फराखौ बावगारनानै बिमा बिफाफोरा माने बैफोर रिल्सखौसो माने सोलोंग्रोबाय आरोना। मोजां जानो फरायनायाथ' मोजां जानाय नङा। बिसोरनि थान्दाया खालि रिल्स थिफायगोन एबा भिडिअ थिफायगोन। दा बेखौनो आंथ' बारा बुंनांगौ खोथा गैया लोगोफोर। बे ब्रादारनि भिडिअखौ नायग्रोना लानोसै जोङो। मा बाथ्रा बुंदों खान्दा गाननायनि सायाव ना। भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय। मोजां मोनोबा कमेन्ट, लाइक, साबस्क्राइब खालामनो दाबाव। 100K साबस्क्राइब खालामना हो। गासिबो भिडिअखौ नाय। दासिमबो साबस्क्राइब खालामाखै? खालामना होदो। गाव सिलाजोबना होदो साबस्क्राइबखौ। 1 सेकेन्डनि खामानि। खालामना हो साबस्क्राइब। दे नायग्रोना ला भिडिअखौ। देहा फानग्रा सोरखो बुङो? देहा फानग्रा सोरखो बुङो? गावनि मोदोमखौ खुलाबनानै सोरबा मानसिजों फैसा लानानै मोदोम दांजानानै आरो गावनि अंगखौ दान होनायाल' मोदोम फानग्रा बे नङा। नोङो दिनै नोंनि गाज्रि आखल आखुजों नोङो समाजनि नोजोराव गावखौ गाज्रि होननानै देखायना लानायाबो देहा फाननाय। नोङो दिनै सासे आइजो जानानै जाबायदि खसाबखौ गाननांगौ, जाबायदि खसाबखौ गानोब्ला नोंखौ समायथाव नुयो, बेबायदि खसाबफोरखौ गानालासिनो नोंनि अंगफोरखौ नुहांहां, नोंनि बे गाज्रि जायखौ जों समाजावहाय नाया जेनेरेलिहै बेफोरबायदि अंगफोरखौ नुहां खसाब गाननानै ससियेल मिडियायाव गुतै पाब्लिकनो देखायनानै
भिउस लाबोनानै फैसा खामायनायाबो देहा फाननायाव गोग्लैयो। आं सोरजोंबा उन्दुयाखै, आं सोरनिबा फैसा लानानै आं अंगफोरखौ आं गथायाखै, आंथ' देहा फानाखैना सानदों नामा? नङा। देहा फाननाया गावनि लाजिनायखौ गारनानै, गावनि सन्मानखौ गारनानै जाबायदि नोङो पाब्लिकलि आखु दिन्थिनाङा, बे आखुखौ दिन्थिनायाबो देहा फाननायजोंनो समान जायो। मानोना नों सानो, आं सानो, सोरबाया सानो, आं बेबायदि देखायाब्ला, आं बेबायदि गानाब्ला मानसिफ्रा आंखौ नायनाय नङा, मानसिफ्रा आंखौ सापर्ट खालामनाय नङा। बेबायदि साननानै जोङो ससियेल मिडियायाव गुत्तै जाथिफोरनि गेजेराव गावनि फेन्दानो, जेरबाफोरखौनो, उथुमायफोरखौनो जेने थेने खोबथेगोन, जेने थेने खोबथेगोन गोजौनि गाहायनि, बेनिफ्राय पाब्लिकनो देखायगोन। आं हिन्जावफोरखौल' बुङाखै, नाथाय हौवाफोरनि गेजेरावबो जायफ्रा गावनि गुतै मोदोमखौ देखायनानै गावनि बे अंगखौल' खोबथेनानै जायफ्रा भिडिअ बानायगोन, बेखौ जों बुंनो हायो जे बिसोरो मोदोम फानग्रा होननानै। जों सानो बेफोरबायदि खालामनाया जेबो नङा, फैसा मोनगौबानो जाबाय। नाथाय नों जायखि धोरोमाव गैया मानो, नों जायखि धोरोमखौ लानानै जिउआव दावबायाखै मानो, नोंनि धोरोमा, आंनि धोरोमा बेफोरबायदि खालामनानै थाखा फैसा आरजिनांगौ होननानै मालाबाबो थोनाखै। दिनै देहा थानायाव नोंनि महरखौ समायना नुनायावसो दिनै गोबां मानसिफ्रा नोंखौ बुंगोन, वाव बेसे समायना, वाव बेसे नायथावना होननानै। नाथाय गाबोन जेब्ला नों बुरैलांगोन, बोरायलांगोन, नोंनि महरा लरहायलांगोन, नोंखौ आसि बिजौनिबो रावबो मानसिया नाया, आसि बिजौनिबो रावबो मानसिया नोंखौ खाथोर खालामनाय नङा। आरो नोंनि बे मोदोम देखायनानै, अंग नुजाहां नुजाहां खसाब गाननानै मोसानानै फट' लानानै मोननाय फैसाया दिनै मोनदोंब्ला गाबोननो जोबखागोन। खोनासं, जोंनि बर'नि गेजेराव दख'ना गाननानैनो, मोजां मोजां खसाब गाननानैनो भिउ लाबोनाय, फैसा मोननाय गोबां मानसिफोर दं। जों बुंनो हायो, जायखौ जों बाबु बिमा होननानै जों बुङो। मा एकदम फिसा फिसा ड्रेस गाननानै, अंग नुजाहां नुजाहां ड्रेस गाननानै भिडिअ बानायो नामा? जायखौ जों एन्टि नार्जारि होननानै बुङो। आरो बेनिफ्राय गोबां दंबावो, दख'ना गाननानै मोसानानै बबेबा माखौबा देखायनानै फैसा खामायनाय दङ। नाथाय जों हौवा हिन्जाव न' सिङाव थानानै खुदुमलायनानै, हमलायलायनानै, गोबालायनानै, बुद्रुलायनानै भिडिअ बानायबाल' फैसा मोनगोन बे नङा। जों गावखौनो गाव, जों गावनि इज्जतखौ फाननाय जायो, जों गावनि सन्मानखौ फाननाय जायो। जों गावनि सन्मानखौ फाननाय माने जोङो जोंनि देहाखौनो फाननाय। बुजिबाय दा? हामबायसै। नुखाबाय लोगोफोर, दा ब्रादारा राइट बाथ्राखौनो बुंदों। दा आं बुंनांगौ खोथा गैला, आं सिगाङाव मोननैसो बाथ्रा बुंबाय, ओमफ्राय बे रिटर्न ब्रादारा बुंबाय आरोना। दा मा बुंबावनो, बिमा बिफाफोरा बेफोरबायदि देखायबाय थायोब्ला जोंहा लाइमोन गथ'फोरा गाज्रि जागोन। दा बेनिखायनो एसे सेभ खालामनाया मोजां दै, गावनि गथ'फोरखौ लानानै रिल्स बानायनाय। माने थाखा फैसाबो मोननाय जाबाय नालाय आजिखालिनि ससियेल मिडियाफोराव, फेसबुक इउटुबाव फैसा मोनो नालाय, बेनिखायनो फेसबुकाव बांद्राय मोनो दै, भिउसआ बारा थाङो नालाय। मानि थाखाय होनबा गाज्रि गाज्रि रिल्स बानायाबा भिउस फैया नालाय, बेनिखायनो बानायदो जानांगौ मादै मोना। कामायनांगौ, गासिबो कामायनांगौ, नाथाय गाज्रि नङा दै, गाज्रि खालामबा माने निजायनि
फिसाफोरनि थाखायनो गाज्रिया जाखायो फिसाफोरखौ मा सोलोंगोन दा बेनिखायनो गाज्रि बानायस्लायस्लाय माबा मोनसे नलेज गोनां बानायोब्ला मोजां जागोन खोमा दै मादै मोना दा आंथ' बुंबाथ' रावखौबो बुजायनो हाखाया जों बुंबाथ' रावबो बुजायनानै बाथ्राखौ मानिखाया दा अब्लाबो खेबसे बुंना नायबाय आरोना मानि नोंसोरनि खोथा नोंसोरनि लाइफ न' जोंबोथ' नोंसोरनि जेबो जानोबो थाङाखै नोंसोरनो जों हेल्पबो होनो हायाखै बेफोरबायदि जायो निजानि खामानि दा नोंसोर मानि नोंसोरनि खोथासै आरोना माने नोंसोर मानिबा नोंसोरनि गथ'फोरा एसे मोजां जागोन खोमा दै बेनिखायनो एसे मानिनानै माबानो मोजां आरोना दा बेखिनिसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ दा सोरबा गेमस्रिनि भिडिअ लाबो माबा लाबोदोंमोन बिसोरखौलाय मा लाबोबाय थानांगौ जाखो बिसोरलाय मा दा खामानि मावदों ना मा मावदों दा बिसोरखौसो मिम्स बानायबाय थायो मिनिनाय माबा बानायो मा जाबावगोन नोंसोरजोंबो फाल्टु फरसाला दे दिनैनि भिडिअ बेखिनिसै दे मोजां मोनथारो नामा गेमस्रि सिस्टारजों माबा मोनसे खालामलायबाय थानाय मिम्स बानायनो माबानो जेम्स गेमस्रि बिथांमोनखौ ओरैबायदि फानि मिम्स बानायो माबा खालामो दा एसे खम जाबाय सिगांथ' बिराद मोन आरोना दिनै साननैसो ओंखारफिनदों आरो जेम्स ब्रादारा हाबा जानाय लोगो लोगोनो बेफोरबायदि मिम्सखौ खालामफिननो हाफिनदों खालामबाय था फाल्टुखौ खालामबाय था जोंबो खालामना होनना बुङा नाथाय गाज्रिखौ नङा मोजां माबा मोनसे मिनिनाय माबानाय मिम्सफोरखौ बानाय जायो गासिबो बानाय जायो मिम्स बानायनायबो मोनसे माबा लिमिट दङ आरोना गाज्रिखौ बानायनाङा एसे माबा मिनिथाव जास्ट फान हिसाबै बानायनो हायो न' बेफोरबायदि खालामनो हायो आरोना नाथाय गाज्रि मोननायखौ खालामनो हादों सोरनिबा गोसोआव नांना थानाय मिम्स बेफोरबायदि खालामथारनाङा दे भिडिअखौ आं दोनथ'नाय जाबाय बाय लोगोफोर हरनि गेजेरावनो ओमफ्राय मानो बागरो नोंथांमोना साबस्क्राइबथ' खालामग्रो साबस्क्राइबारा दे एसे बारायथों बाय